फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय सुंद' आपडेट्स लानानै जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन बारा गोलाव खालामनो सानाखै आङो बयबो मिथिखानाय आपडेट थ' बिदिब्ला जागायलांदिनि ना थ' जोङो बयबो नेनानै दङ अरुणोदयनि जितु रां 3.0 ना थ' जोङो मोनसिगोन बिटिसि नाबो ना मोननो थांगासिनो दङ आगे पिसेथ' मोनबायानो थादोंमोन ना नाथाय नैबे सरकारा सोलायनायनिफ्राय एसे सोरनाबा माने बन्द जानानैसो दङना गासिबनाबो बन्द जाजोबनानै दङमोन बेखौ मोजाङै मिथिथ'ला आरोना दा सोरनाबा माने एकाउन्टाव बेबायदि आगे पिसे मोनबाय थाग्रानाबो माने फैसाया हाबाखै होननानै जोङो एसे खोनानो मोन्दों आरोना दा आरो जोङो एसे अफलाइनाव एप्लाइ खालामनायबो जोङो मिथिनो मोन्दोंमोन फर्मफोर ओंखारबोदोंमोन ना दा सोर मोनो सोर थायो बेखौ मिथिला जायखिजाया एप्लाइ खालामनाया खालामदोंमोन आरोना अफलाइनावबो दा जोङो नेनानै थानोसै आरो जोङो मिथिनो मोन्दों मैयाहाय मामाया फोसावनानै होलांखादों जितुनिखि फेसबुक लाइभनि गेजेरजोंहाय थ' जोङो बयबो नुजोबनो मोनखाबाय आङो लेटलिबाबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरोना थ' जोङो नेनानै थानि सोर मोनो आरो सोर मोना ना थ' आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैगोन बेबायदिनो दा जोङो बयबो मिथिजोबखानाय मामाया फोसावनानै होलांखाबाय बिटिसि नाबो मोननो थांगासिनो दङ स' जोङो दा एसे नेनोसै तारिखआ फैथोंसै आरोना अब्लानो जोङो मिथिनो मोनगोन स' बेवहाय बेबायदिनो मिटिंनि गेजेरजोंहाय आराम्भ खालामनो हागौ आरोना थ' जोङो नेनानै थानि जोङो दा बयबो मिथिनो मोनखादों बिटिसि नाबो मोननो थांगासिनो दङ ना 12 तारिखआव फैबाय थानाय जितुनिखि डिसेम्बर दाननि ना थ' 12 तारिखनिफ्राय बेबायदिनो आराम्भ जासिगोन आरो थ' बिदिब्ला गोलाव खालामा आं एसे क्लिप्सखौ होलांदिनि आरो मामाया मा बुंलांनायमोन বিটিচি নিবাসীসকলে বা বিটিচিত বাস কৰা ৰাইজে প্ৰায়ে আমাক সুধি থাকে যে আমি অৰুণোদয় কেতিয়াৰ পৰা পাম আমি বিটিচিত অৰুণোদয় তালিকাখন প্ৰায় সম্পূৰ্ণ কৰিছো অহা 12 তাৰিখে 12 ডিচেম্বৰ তাৰিখে কোকৰাঝাৰত মই যাম হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াও থাকিব আমাৰ মন্ত্ৰী বিধায়কসকলো থাকিব 12 তাৰিখে আমি বিটিচিৰ অৰুণোদয় আঁচনিটো আৰম্ভ কৰিম আপোনালোক সকলে উপকৃত হ'ব আজি বহুত দীঘলীয়াকৈ ক'ব খোজা নাই বিধানসভা চলি আছে সেইকাৰণে মই ৰাজনৈতিক কথা বতৰা আজি আপোনালোকক ক'ব খোজা নাই চৰকাৰখনে বিকাশৰ কাম কৰি আছে উন্নয়নৰ কাম কৰি আছে আৰু আমি আপোনালোকৰ কাৰণে নিৰন্তৰ কাম কৰি থাকিম বিধানসভাও আপোনালোকে চাই থাকিব যোৱাকালিও মোৰ বক্তব্য আছিলে তাকো আপোনালোকে নিশ্চয় শুনিছে